हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो अननानै बयबो आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना आरो सोरबाफोर गोदान नायसनबायदोंब्ला आंनि भिडिअखौ अननानै बयबो साबस्क्राइब कमेन्ट शेयार लाइक थुनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोरथ' बिदिब्ला बयबो नायलांदिनि आङो फाननो दिनैहाय मंगलबार बाजाराव सिखावानो खावना लांबाय थायो हनै दालाया खिथालाय बैथिंजाय दालायखौनो सिफायनानै लानानै थांबाय हनै नायलाय गोबां माबा दङ ओरै फैलाय बेखायनो अयथासार फिथाइ दंमोन नायलाय फिथाइया गोद फिथाइ दंमोन बिदियाव हानानै लानानै थांसै आङो हाना दे आब'नोसो होनानै फैगोन आं आब'आसो फानग्रा जा फिथाइ दंखायो नायलाय वाव नायलाय फिथाइयानो अयथासार दङ हल्लावैनो रायथानो ओरैनो खाना लांजोब्बाय हनै बोस्रोद लाना थाङो आरो नैबेखौथ' दाख्लैहाय दालायखौनो सिफायदों नायलाय एफा बेहाय नोगोद दंमोन आरोना ओमफ्राय माबानो हास्लाबासै फिथाइखौ लांस्लाबनो हायासै आरोना सिफायनानै खारलांबाय बिसोरो ओमफ्राय मा होनो फिथाइखौ मोनबाय आङो नै आङो खाबायानो आरोना बे फांसेनिल' दे बिफां फांसेनिल' ओमफ्राय खाजोबाखै आं बिफां फांसेनिल'बाबो नायलाय जा बुरजा ओंखारखाबाय बेखौ लानानै थांसै आं बाजाराव नै बासिनांगौ दंबावो माखासे फारसेथिंजायनि बिफां फांसेनियाथ' जानानै सेस खालामबाय दाख्लै आलासि फैनायावनो गोबां जाखादों फिथाइया दंबावो माखासे आं खाजोबाखै बे फांसेनिल' खाखादों होनानै लाबाय आरोना 10 थाखा माबा मुथा खाखाबाय नै मा होनो बेखौ मुथा खानानै ना संग्रायाव माखासे दोनबाय मनायाव माखासे सोबाय आरोना 10 थाखा पिस खालामबाय ओमफ्रायो दानिया आङो बाजारावनो होनानै फैगोन दे बेखौ सासे दखानदार बिब' जानायनो होनानै फैसिगोन आरोना आङो थांबाय थानोसै आरो बाजारनिफ्राय मा मोनबोयो नायनोसै जोङो दा माबा मोनफैबाय नै बाजार मोनफैबाय आरोना सामलाय फानग्रा सेराव फुल बागानावसो फैबाय जोङो नै फुल एसे लानानै थांनोसै गायनोसै समायहोनोसै आरोना